जोंहा जिहेतु एनडीए हिसाबै क'क्राझार लकसभा समस्तियाव बिजाथि नांगौ हिसाबै आंखौ सायख'दों आरो दोलोआ आंखौ बे बिबानखौ होदों आरो एनडीए आंनो बे बिबानखौ होदों। मानोना थांनाय 10 बोसोराव जोङो क'क्राझार समस्तिया जोंनि एनडीएआव गैया आरो क'क्राझार समस्तिया जिबायदि हयथ' जौगानायनि मोनसे फारसे थांनांगौ बे जिनिसाव हयथ' खालामनो हायाखै। बेनिखायनो दिनै एनडीए हिसाबै बे दायथ'खौ होदों आरो बेखायनो आङो जिहेतु आङो सिटिं एमएलएमोन अब्लाबो एनडीएआ जिहेतु दिल्लीयाव थांनानै खामानि मावनायनि जे सुबुं होबाय बेखौ आङो ना खालामनो हायाखै आरो बेखायनो दिनैहाय सायख'जाखांनायनि उनाव माने फर्मेलि डिक्लेयार होखांनायनि उनाव आङो जोंनि जेसेबां 9टा समस्तिनि सिङाव जोंहा मण्डल कमिटि ब्लक कमिटिफोर दङ आरो बेनि जोंनि बिबानगिरिफोर दङ जिल्ला कमिटिफोर दङ बेयाव आङो प्रिलिमिनारि मोनसे भिजिट होदों जाहाथे जोङो एसे सिनायलायनांगौबो थाबाय जिथु माने कड अफ कन्डाक्टआबो नांथ'वाखै जिहेतु बेनि बाहागो हिसाबैनो दिनैहाय नैबे कख्लाबारियाव इउपिपिएलनि जे ब्लक कमिटिनि जे अफिस बेयाव आङो फैदों आरो बिथांमोननि जि मोनसे बरायनाय होबाय बेयाव आङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिथांमोनखौ आङो साबायखर होदों आरो फैबाय थानाय समाव ज'यै जितु इलेक्सनखौ बारहोनायाव खामानि मावगोन आं बेखौ मिजिं खालामदों। नोंथांनि देरहानाय बेसेबां रोखा होनना फोरमायगोन? एनडीए हिसाबै जोंहा दिनै आसामाव 14टा दङ बे टटेल समस्तिया आरो एनडीए हिसाबै 12टायाथ' मिनि खुसि आरो बे 12टानि गेजेराव क'क्राझाराबो बेनिखायनो साननांगौ जेबो गैया होननानै आङो सानो आरो बेयाव जेननाय देरहानायनि खोथा बुङोब्ला देरहानायाथ' रोखा जानानै दंखायो। बेसेबांसो भट लानानै देरहाखो सार? जिहेतु बेयाव प्राय 15 लाखसो भट दङ 15 बा बिदिनो खाथि आरोना 15 लाख भट बा दिनै जोङो बुंनो हायो जे एनडीए हिसाबै जोङो 3 लाखसोनि डिफारेन्स निस्सय बे गोजौआव थागोन आरो बेबायदि जों देरहालांगोन। नोंथांजों जुजिनाया सोर जागोन होनना फोरमायगोन? दिनैनि नैबे थारिखआव जुदि नायब्ला नुयो जे सिटिं एमपि दङ हिरा सरनिया आरो बिथांनि जिएसपि बा दिनै बर'नि खोथा बे बुस्थुआथ' दिनैनि थारिखआव गैला गासिबो जाथि जनगोष्ठीया दिनै एनडीए गभर्नमेन्ट जोंहा स्टेटआव डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय आरो जोंनि काउन्सिलाव प्रमद बर' दैदेननाय सरकार बे सरकारनि हाबा मावनायाव दिनै रायजो राजाफ्रा जोबोद खुसि दा बेनिखायनो जोङो एनडीए हिसाबै जोंखौ मोनस्लाबनांगौआ बेयाव रावबो हानाय नङा मानोना जों जोबोद गोजौआव खारगासिनो दङ। जिहेतु मैया जय मुसाहारि बिथाङा इउपिपिएलआव जयेन जाबाय बिपिएफनिफ्राय आरो चन्द्र ब्रह्म बिथांखौबो जयेन जागोन होननानै मोनसे सरसा सोलिबाय थानाय जादों बेयो बेसेबां सैथो आरो बेसेबां नंखाय मा बुंगोन? आङो गिबियावनो जय बसुमतारी बिथांखौ बरायबाय थार मोनसे समावनो बिथाङा गावनि साननायखौ सोलायनानै जोंहा इउपिपिएल दोलोआव जयेन जाबाय आरो जयनिं जाबाय आरो बेबायदियै बाक्सा जिल्लायाव दिनै बिपिएफ हिसाबै बिराद मोनसे चेलेन्जिं अबस्थायाव बिथांमोना फैसिगोन आरो सरसा मोनसे हयथ' सोलिबाय थादों चन्द्रन ब्रह्म बिथांनि खोथा बिथाङा मा सानो जोंनिफ्राय अफारा होनानै दं आरो बिथांनि सायाव सोनारगोन बिथाङा मा लुबैयो। जिहेतु थांनाय बाराव हिरा सरनिया बिथाङा खेबनै देरहादों नाथाय बिथाङा देग्लायबो आंनो देरहाथारगोन होननानै बिथाङा बुंबाय थादों मा फोरमायगोन? सिगां 10 बोसोरनि जि परिबेस बे परिबेसा दा गैलिया दा बिराद मोनसे सान्थि परिबेस फैबाय बै समाव असान्थि मोनसे परिबेसमोन आरो बे असान्थि परिबेसनिफ्राय बारग'नो थाखाय माबा मोनसे मोनगोन नामा जेरैहाय दै बानायाव गबोयोबा नोङो फिसा मोनसे दालायखौबो गावखौ बासायनो हागोन बायदि हमज्राङो बेबायदि अबस्थायाव क'क्राझार समस्तिनि रायजो राजाफ्रा हयथ' दङमोन नाथाय दिनैहाय रायजो राजाफ्रा जोबोद गोजोननाय दं जोबोद सुखि मानोना सिगाङाव परिबेसा ओरैबायदिमोन जे नोङो मोनाबिलि 6टाब्लानो दखान फाहार गासिबो बन्द' जाजोबोमोन दिनै ओरैबायदि मोजां परिबेस फैबाय ओरैबायदि सान्थि फैबाय ओरैबायदि गोजोन फैबाय जे मोनानि नोङो 10टा 11टा 12टा बा सारा रात नोङो दखान खुलिब्लाबो बिजनेस खालामोब्लाबो नोंहा बेयाव जेबो साननांगौ गैया जिउनि निरापत्ता जाबाय सम्पतिनि निरापत्ता जाबाय दा बेनिखायनो बे बेलायाव हिरा सरनियानि जिखौ बाथ्रा बुंनाय बे हयथ' बिथांनि बाथ्रासै नाथाय जोंनि जे नुहुरनाय बे नुहुरनाया दिनै जोंजों सोरबाया फेर मारिनो हागोन बेखौ आं नुहुराखै। जिहेतु ससियेल मिडियायाव मोनसे सरसा जाबाय थादों राजु कुमार नार्जारि बिथाङा बिजाथि मोननो लुबैनो थाखाय जुजिबाय थादोंमोन नाथाय मोनैयाव बिथाङा रेजिगनेसन लेटार हरदों होननानै रोंगोरानिसिम हरदों होनना सरसा सोलिदों बे बेसेबां सैथो नोंथाय मा बुंगोन? निस्सय राजु नार्जारि बिथांखौ बिथाङा जोंनि इउपिपिएल दोलोआव गोबाव समनिफ्राय खामानि मावबोदों आरो गाहाय नेहाथारिनि बिबानखौ लाबोदों आरो दिनैनि बे मुहुर्तआव निस्सय केन्डिडेट
बा बिदिनो बिजाथि जानायनि थाखाय नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि हादरारि हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6901341656 आरो दालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादरारि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि। बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, थाबैनो मुं थिसनहैदो।